खुलुमबाय रायजोफोर। NIA केस होनबा जों गोबाङानो सानो मा NIA केस। NIA केसआ जाबाय मोनसे गावनि जिउनि अनगायैबो हादोरनि थाखाय उदखारि खामानि मावनाय बेफोरबायदि मानसिखौ माने NIA केसआव लगायनानै जेलाव सोना दोननाय जायो आरो। माने हादरनि थाखाय हादरखौ सिलिंखार खालामनो नागिरनाय, हादरखौ बदनाम खालामनो नागिरनाय ना, हादराव जाखिनि माने जिखिनि मुवा बेसाद दिहुनजानाय उत्पादन खालामजानाय बेफोरखौ माने सिलिंखार खालामनो नागिरनाय बायदि मानसिफोरखौ NIA केसआव लगायनानै जेलाव जोबना दोननाय जायो। दा जों NIA केस होनबा जोंनि हारिनि थाखाय संग्राम खालामनानै जोबनानै दोनजानाय NDFB ब्रादारफोरखौबो जोङो खोनानो मोनो। माने बिथांमोनखौबो NIA केसआव जोबनानै दोननाय खोनानो मोनो। नंगौ, बिथांमोनखौ माने NIA केस लागायनानै जेलाव जोबनानै दोनदों। दिनै 56 जन NDFB ब्रादारफोरा माने NIA केसजों सेन्ट्रेल जेलाव जोबनानै दोनजादों। बिनि गेजेरावबो माने सानैया फासिनि अर्डाराव दङ, बेनिफ्राय बाखिया खायसे नर्मेलाव दं, खायसेया माने जोबजासिम जेलावनो माने जिउ जोबजासिम जेलावनो थानांगोन आरो। ओमफ्राय सानैया फासिनि अर्डार। अब्ला जों साननो हायो जि माने सोर बायदिया माने बांसिन गाज्रि रेकर्डनि खामानि मावदोंमोन। माने NIA केसआथ' NIA केस, बेनि गेजेरावबो माने सानैया फासिनि अर्डार आरो खायसेया माने जिउ जोबजासिम जेलावनो थानांगोन आरोना, जेलावनो थैनांगोन। ओरैबायदि केसआव लागायनानै दोनदों जोंनि NDFB ब्रादारफोरखौ। दा बिथांमोनखौ माने उदां अख्राङाव लाबोनो थाखाय जोंनिनो इउनाइटेड फर्म अफ NDFBआ गोख्रों खामानि मावदों आरो मोनसे निउसजों बिथांमोना फोसावदों जे माने बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनो थाखाय माबायदि खामानि मावदों। नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै लाग्रोदो। इउनाइटेड फर्म अफ NDFBनि जानानै गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो बावहरग्रोनाय थाबाय। दिनै जोङो बेयाव खौरां मेल लानायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय इउनाइटेड फर्म अफ NDFBआ दासिमाव खामानि मावै मा पर्यायाव दंफैयो बेनि सायाव जों जोंनि लोगोफोरजों लोगोसे साफ्रोमबो रायजो राजाफोरनो माखासे आपडेट होनो होननानै बेयावहाय जों खौरां मेलखौ लानाय जादों। जेरै जों बावैसो दाननि सिगांफोरनिफ्राय जोङो थाबै माखासे खामानिखौ मावबाय थानाय जादों। आसाम गभर्नमेन्टनि जे बिथांमोनजोंबो जों सावरायनाय जादों। बेयावनो मानगोनां आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सार, बेजों लोगोसे आसामनिनो चिफ सेक्रेटारि, एडिसनेल चिफ सेक्रेटारि, बेनि अनगायैबो हमनि सेक्रेटारि आरो केबिनेट मिनिस्टार मानगोनां उरखाव गोरा ब्रह्म आरो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मानगोनां बिस्वजित दैमारि सार, बयनिबो प्रेजेन्टआव जोङो 21 तारिख सेप्तेम्बराव जोङो मोनसे मेहेरगोनां सावरायनाय जादों। बेयाव जाहैबाय NIA केसखौ जों गिबियाव सावरायनाय जादों। बयबो मिन्थिगौ दिनै NIA केसआव गुवाहाटि सेन्ट्रेल जेलाव गासै 52 जोबजानानै दङ। बेनि गेजेराव 7 अलरेडि कनभिक्ट जाबाय आरो 50 ट्रायेलाव दं, माखासेया आन्डार ट्रायेलाव दं। दा बे 6 जन कनभिक्ट जानायनि गेजेराव 2 फासिनि अर्डार मोननानै दङ आरो बाखि माखासेया लाइफ सेन्टेन्स, थैजासिम साजा बेखौहाय होनाय जादों। दा जोंनि सावरायनाय आरो जोंनि नाजानायनि गेजेरजों जोङो दाखालि अक्ट'बरनिनो 23 तारिख खालि जोङो एडभकेट बिथांमोनखौ जों लोगो लादोंमोन, मेनलि कनभिक्ट जानायफोरनि एडभकेटफोरखौ। दा बेवहाय जों मोनसे मोजां रिजाल्ट खोनाबोनो मोन्दों जे बिथांमोना जाय फासिनि अर्डारमोन बेवहाय बिथांमोना दिनैनि दिनाव फासि जानाय नंलिया होननानै जों खोनाबोदों। थिग बेखौनो दिनै जों बे खौरां मेलनि गेजेरजों जों बयनोबो फोरमायनाय जादों। बिनि अनगायैबो जाय बिथांमोना NIAआव बे 50 जन बिथांमोननि केसाबो दायो जाबाय थादों। नै मैयानि सिगांसो दाखालि 8 जननि बेल हियारिं दङमोन। बेवहाय जों मोनथिनो मोन्दों जे बिथांमोननि बेल मोननायनि लामायाव दङ। जानांगौ खुब सम्भब नैबे दिवालीनि सिगांनो बिथांमोननो
रिजाल्टखौ जों मोननो हागोन बेलनि थाखाय बेखौहाय जोङो गोजोननाय मोनदों। बेनि थाखायनो जों साफ्रोमबो जोंनि लोगोफोरनो बा रायजो राजाफोरनो जोङो बेखौहाय खौरां मेलनि गेजेरजों फोरमायहरनाय जाबाय। आरो बेनि अनगायैबो जाय बिथांमोना NIA आव दङ, बे NIA आवहाय केसखौ थाबैनो मावफुंनो थाखाय बा गासैबो उइथड्र खालामनांगौनि खाथि रथायाव दिनै PP एपइन्टमेन्ट होनायनि खोथाखौ खुब सम्भब सानसे साननैनि गेजेरावनो होगोन होननानै जोङो सावरायनाय जादों। आरो बे PPनि गेजेरजोंनो गासैबो खामानिफोरखौ जेन थाबैनो मावनो हायो, केसफ्रा थाबैनो जेन खालामनानै जोंनि गेजेराव सावरायलायनायनि गेजेरजों थाब थाब आपडेट होनो हानाय बायदि जों बे बेबस्थाखौ दिनै खालामनानै लानो हाबाय। मानो होनोबा बेखौ मानगोनां चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारा बेखौ थाबैनो मावनो थाखाय अर्डारखौ होबाय। जोंनो बेखिनि खोथाखौ होनाय जादों। बेनि अनगायैबो जोङो मैयासो जि एकर्डआव जि फिस एकर्ड जादोंमोन NDFBजों बा एबसुजों, बेवहाय जोंहा माखासे क्ल'जआव लिरनाय दङ जि जाय NDFBनि केडार्स बैसो दासिमबो दंबावो बिथांमोननो जि साख्रिनि खोथा, दा गोबाव सम जाबायमोन रायखांनाय जायाखैमोन, नाथाय मैयाहाय बिनि जि दफायाव थानाय बेखौ नोजोर बोनानै जोंनिनो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मानगोनां बिस्वजित दैमारि सार बिथांनि गेजेरजों जोङो मैया आसाम गभर्नमेन्टनो जोङो बिस्वजित दैमारि सारनि आखाइजोंनो माखासे जोंनि जि मोननो गोनां 2% आसाम पुलिसाव बेखौ जोङो बिख'नानै लानो हाबाय। आरो बेखौ मैया जोङो गथायनानै होनायबो जाबाय। गासै लिस्टफोरखौ आसा खालामदों बे लिस्ट होनायफ्रा जेन बयबो बिथांमोना खारनाय बारनायाव जेन जाफुंसार खालामनो हायो। बे खौरां मेलनि गेजेरजों जों जोंनि सोद्रोमाफोरखौबो खावलायहरो। मानो होनोबा खारनाय आरो बारनाया बिराद इम्परटेन्ट। फिजिकेल माने थिग थाथारनांगोन, फिटनेस थानांगोन। बाखि लिरनायफोरखौ जों रायलायनायनि गेजेरजों माबा मोनसे कनसिडार होगोन होननानै बेखिनिया दङ। ओमफ्राय जों खोनानो मोन्दों गोबाङा खारखांबायबो। दाख्लै अक्ट'बरनि 3-4 थारिखनिफ्रायनो खारगासिनो दङ। बेयाव गोबाङा फेल जादों, गोबाङा पास जादों। नाथाय जोंनि खथा बायदियै जों दिनै मिन्थियो फ्राय 175 नङाबा 180नि गेजेराव जोंहा मोनसे खथा मोनगोन। दा बिसिबांसिम 200 जनसो जुदि बेयावहाय उथ्रिसार जानो हायाब्ला जों मैया सावरायनायनि गेजेरजों मोनसे फिथाइ लाबोनो हादों। बेनो जाहैबाय 200 जन जाय बिथांमोना खारनो हायाखिसै एप्लाइ खालामनायनि गेजेराव खारनो हायाब्ला फिन खेबसे NDFBफोरजोंखौ लानानै गोदानै खारहोफिननायनि राहाखौ मैयानि दिनाव जोंनो हरनाय जादों। दा बे राहा लानायखौ जेन रावबो आसा खालामा, सिगांथारावनो जेन खारग्रोनानै फिट खालामनानै लानो हायो बेखौसो जोङो खावलायहरो। आरो बेनि अनगायैबो जोङो मैयाहाय जों सावरायफामनाय जादों। मानो होनबा 21 तारिख सेप्तेम्बरावनो चिफ मिनिस्टार सारजों जोङो फेस टु फेस सावरायनाय जादों। जों बिनानै लादों जि 3rd ग्रेड आरो 4th ग्रेड जायहा क्वालिटि दङ बा जायहा एडुकेटेड दङ बिथांमोना जाय माने 3rd ग्रेडआव खालामगोन। सोरबाया हयथ' एग्जामबो होखांखाबाय खोमा आरो गोबाङा होबावगोन 4th ग्रेडआवबो बेबायदिनो। दा बिथांमोनखौबो जाय बिथांमोना होदों बिथांमोनाबो जेन जोंनिसिम थाबैनो लिस्टखौ गथायहरो। मानो होनोब्ला जोङो चिफ मिनिस्टारनाव फार्स्ट फेज हिसाबै 500सा 3rd ग्रेड आरो 4th ग्रेडआव NDFBनि थाखाय मोनसे खथा लानानै फैदों आरो बेखौ थाबैनो होनाय जागोन होननानै चिफ मिनिस्टार सारा जोंनो फोरमायदों। दा बिदि हिसाबै आं सानो जोंनि बेसेबांनाखि सोद्रोमाफोर दं रावबो नार्भास जानांगौ गैया। मोनसेनि उनाव मोनसे जालांनायनि लामायाव दङ। खुब सम्भब मास मोनथाम मोनब्रैनि गेजेराव माबा नङा माबा मोनसे फिथाइया फैगोन।